खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव आं बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव नोंथांनि गेजेराव माखासे गोदान रादाब लानानै फैदों। मैयानि दिनाव एबसुनि सोमावसारनायखौ जोङो दाब दाब गुबुन गुबुन जायगायाव जानायखौ जोङो नुनो मोन्दों आरो बे सोमावसारनाया गासै 2020 मायथाइयाव जिफोर दफाफोरखौ लानानै बड' एकर्ड जानानै थांबाय। बे बड' एकर्डआव गासै दफाफोरखौ मोजाङै मावफुंनांगौनि दाबिखौ लानानै मैयानि दिनाव सोमावसारनाया जोबनानै थाङो आरो बे सोमावसारनायावनो क'क्राझार जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव बा सोमोनांथाव जाथाय जादों। जाय बेक्तिया सोमावसारनायाव फैनानै बा बाहागो लाफैनानै गावखौनो गावनि देहायाव पेट्रल लुनानै सावनानै लादों। दा सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बियो मानो बेबायदि जाथाय खालामखो बा बेखौ मानो बिदि खालामखो बेखौ दासिमबो मोजाङै मोनथिनो हानाय जायाखै आरो गोबां गोलाव समनिफ्रायनो बिथाङा गोबां बेरामजों सैसोनानै दङमोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। एबसुनि सोमावसारनाया गुबैयै 125 एमेन्डमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामनाय, बेजों लोगोसेनो गासै मोनसे आयदाफारिफोरखौ लानानै बिथांमोना सोमावसारदोंमोन। जायफोरा जादों गुबैयै 2025 मायथाइनि गोजां बोथोरनि पार्लियामेन्टनि जथुम्मानि समाव 2019 मायथाइनि 125 थि संबिजिर सोदांनाय बिल बायदियै दफा 280 आरो संबिजिरनि 6थि फारिलाइखौ सोदांनाय। कार्बि आंलं आरो दिमा हासाव जिल्लायाव थानाय बर' कसारि सुबुंफोरनो फारियाव सोजानाय सुबुं जनजातिनि मोनथाय होनाय। BKWSCखौ आबुं गनायथि होनाय, गामि फोसावनाय, सिमाथि खालामनाय आरो बिसायख'थि खुंनाय। बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनाय। सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिफ्राय बिटिआरआव गोबां गामि सोदेरनाय आरो बिटिआरनि खोला बाहागोनिफ्राय उफ्रा गामिफोरखौ सोफादेरनाय। हाग्रा मोनथाय आयेन 2006 नि सिङाव ट्राइबेल हारिफोरनि थाखाय हानि मोनथाय होनाय। इनफ्रास्ट्राक्चार जौगाखांनायनि थाखाय 1500 कोटि रांनि जर'खा जौगाखां पेकेज फोसावनाय। बेजों लोगोसेनो जायफोर बिथांमोन एक्स-एनडिबिफोरा जोबथेसालियाव दासिमबो जोबजानानै दङ आरो जायफोरा बायजोआव दङ नाथायब्ला बिथांमोननि केसआ दासिमबो सोलिगासिनो दं, बे गासैखौबो फोजोबनानै होनायनि दाबिखौ मैयानि दिनाव लानानै एबसुआ सोमावसारदोंमोन। सोमावसारनायजों लोगोसे थाबैनो गासै सोमावसारनायनि हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय इउनियन मिनिस्टार, हम मिनिस्टार आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनोबो मेम'रेन्डाम मैयानि दिनाव गथायनाय जाबाय आरो फैबाय थानाय नभेम्बर दानाव बिथांमोना दिल्लीयावहाय बे गासैनि बिथिंखौ लानानै बा गासै आयदाफारिखौ लानानै सोमावसारबावगौ होननानै खौरां बिजोङाव मोनथिहोदों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि केबिनेट मिटिंआव बिथांखि लानाय बायदियै बिटिसिनि सिइएम आरो लेङाइ सिइएमखौ केबिनेट मन्थ्रिजों समान मान होनो थाखाय थांखि लानाय जाबाय। बेजों लोगोसेनो बिटिसिनि इएमफोरखौबो रायजोनि मन्थ्रिफोरजों बा रायजोनि एमएलएफोरजों समान मान एबा मोनथाय बा गोहो होनो थाखाय मैयानि दिनाव थांखि लानाय जाबाय। उत्तर प्रदेश लखनौनि सासे लाइमोना एआइजों फट' एडिट खालामनानै हमजानो गोनां जाबाय। बिथाङा गावनि फट'आवहाय मासे लिअ'पार्ड ओंखारदों होननानै लिअ'पार्डखौ एआइजों एडिट खालामनानै होदोंमोन, जायनि जाहोनाव रायजोनि बा ओनसोलनि मानसिफोरा गिखांदोंमोन आरो फरायसाफोरा स्कुलाव थांनायखौ बन्द' खालामदोंमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै फरेस्ट डिपार्टमेन्टआ लिअ'पार्डखौ बोखांनो थाखाय बा हमनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसि थांदोंमोन। नाथायब्ला बिथाङा ससियेल मिडियायाव फेक बिदि फट' एडिट खालामनानै होदोंमोन, जायनि जाहोनाव बिथाङा दायो हमनानै जेलाव लांजाबाय। बेनिखायनो रायजोफोर नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय, जायफोर नोंथांमोना एआइजों फट' एडिट खालामो आरो नोंथांमोना ससियेल मिडिया एगारो, नोंथांमोना एआइजों फट' एडिट खालामनानै ससियेल मिडियायाव एगारनायनि सिगां एसे सानग्रोनानै आपल'ड खालामनाया मोजां जागोन। भारतनि दानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथाङा हारियानानि आम्बाला एयारफर्स स्टेशनाव फाइटार जेटखौ बिथाङा सालायदों आरो बिथाङा मोनसे जारिमिन सोरजिनो हादों। बिथाङानो भारतनि गिबि प्रेसिडेन्ट जाय बेक्तिया बा जाय सुबुङा इन्डियानि प्रेसिडेन्ट हिसाबै राफेल जेटखौ सालायदों। अस्ट्रेलियानि केनबेरा सिटीआवहाय मैयानि दिनाव इन्डिया आरो अस्ट्रेलियानि फार्स्ट T20 क्रिकेट मेचआ सोलिगासिनो दंमोन, नाथायब्ला नारा नाथा अखा फैनायनि जाउनाव बे क्रिकेट मेचखौ दोनथ'नांगौ जायो आरो इन्डियाया बेटिं खालामगासिनो दंमोन। गासै 4 अभाराव 97 रान मोननानै बिथांमोना बे क्रिकेट मेचखौ गेलेगासिनो दङमोन। आसामाव गुबुन गुबुन दाब दाब जायगायाव गले गले बानपानि जाबाय थानायखौ नोजोर बोनानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैयानि दिनाव केबिनेट मिटिंआव सावरायनानै थांखि लानानै गासै 2200 कौटि रां फैसाखौ बाजेट लानाय जाबाय आरो बे गासै 2200 कौटि फैसाखौ गासै बानपानिफोरखौ होबथानो थाखाय बा बानपानि जानाय जायगायाव ड्रेन बा केनेल बायदिसिना रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै बानपानि जानायखौ होबथानो थाखाय थांखि लानाय जाबाय। कालाइगाव ओनसोलनि गासै 5000 आइजोफोरा जुबिन गार्गखौ मान बावनानै मैयानि दिनाव मायाबिनि मेथाइखौ कालाइगावनि मिनि स्टेडियामावहाय गथायसे जानानै रोजाबदों। गासै 5000 आइजोफोरा बे मेथाइखौ रोजाबनाया थारैनो ओनसोल नाङैनो बा रायजो नाङैनो मोनसे जारिमिन सोरजिनो हादों।
आरो जोङो आसा खालामो थाबैनो फैबाय थानाय दिनाव बिथां जुबिन गार्डआ जास्टिसखौ मोनगोन होननानै। UPPL आरो BJPजों NDAआव जे एलायन्स दंमोन बे एलायन्सखौ UPPL पार्टिया सेफायबाय बा आउट बा बेयाव थानाय नंला होननानै बिथांमोना मैयानि दिनाव फोसावबाय। बेजों लोगोसेनो बिथांमोना फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव गासै 27टा समस्तियाव 27 जन केन्डिडेट होनानै बिथांमोना MLA इलेक्सनखौ बिथांमोना गेलेगोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मोनथिहोदों। आरो फैबाय थानाय दिनावसो NDAआव सोरजों एलायन्स जागोन बा कंग्रेस ना BJPजों बेखौ मोनथिनो मोनगोन। बरपेटा र'डआव थानाय रिलायन्स ट्रेन्ड शपिं मलाव सासे आइजोआ शपिं खालामनो थांदोंमोन। बे शपिं खालामनायाव मोनसे मुगैजाथावना जाथाय जादों, जेराव सासे आइजोआ गावनि ड्रेसखौ ट्राइ खालामनो थाखाय ट्रायल रुमाव हाबदोंमोन आरो बे शपिं मलावनो मावनाय सासे एमप्लयिया मोनसे केमेराखौ फिटिं खालामनानै दोनदोंमोन, जेरावहाय बिथाङा केमेराखौ रेकर्ड खालामनानै बे आइजोनि बा जायफोर आइजोफोरा बेवहाय ट्रायल रुमाव हाबो बे गासै आइजोनि भिडिअ'खौ बिथाङा बानायदोंमोन। जायनि जाहोनाव सासे आइजोआ नुसननानै बेखौहाय केमेराखौ नुसननानै बिथाङा गावनो बिब'नो खोन्थायो आरो लोगोसेनो जाथायाबो सोराङाव फैयो। लोगोसेनो दा बे सेंग्राखौ हमनानै रायजो राजाया पुलिसनो दैथायहरबाय। नोंथांमोनाबो जेब्ला शपिं मलाव शपिं खालामनो थाङो आरो जेब्ला नोंथांमोना ट्रायल रुमाव ट्रायल खालामनो हाबो अब्ला नोंथांमोनाबो एसे साबधान जानाया मोजां। बिदिब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जायफोर नोंथांमोना आंनि बे इउटुब चेनेलाव गोदान नोंथांमोना आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, बेबायदिनो माखासे गोदान रादाब मोनबाय थानो थाखाय।